आरो बिथांमोना गावसिनि खोथाखौ गोरोबफालायबाय लोगोसे आफादनिफ्राय गासैयावनो जों गोरोबफालायबाय साबायखर दिनैनि बे हाबाफारियाव लोगोसे आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय गोरोबफालायबाय लोगोसे आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायबाय लोगोसे आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायबाय खावलायबाय लोगोसे आफादनिफ्राय आर'नाइजों बरायनो थाखाय जों बरायनो खावलायबाय Hslcआन दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय आनजादि बिथांमोना साबायखर होबाय लाबोजानाय जे आलासि सार बिथांमोनखौ बरायनाय मोनबाय एबा दख'र आफादनिफ्राय सार बिथांमोनसिम साबायखरखौ बावदों हांख्रायनाय लेखायै सारमोना बाहागो लाफैदों आरो दिनैनि बे HSLcआन हाबाफारिखौ आं एसेयावनो दोनथ'बाय गोजोन्थों बे समावहाय आङो उदालगुरि दख'र दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि जानानै दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों साफ्रोम जायफ्रा दिनै बर' बिजोङाव फरायनानै HSLC खौ सेथि मासि आवग्रिनानै उथ्रिनो हादों नोंथांमोन साफ्रोमखौबो आं बरायदों मानोना नोंथांमोननि नाजानाय आरो नोंथांमोननि खस्थ'नि फिथाइ जों बुंनांगोन मानोना बर' मिडियाम होननानै बुङोब्ला जोङो गोबां मानसिफोरनियाव एसे डिफरेंट कनसेप्ट थायो जोङो बर' बिजोंजों फरायोब्ला जोङो सेथि मासि आवग्रिनो हानाय नङा बा मोजां एजुकेशन जों मोननाय नङा होननानै गोबाङा मिसकनसेप्ट थायो नाथाय नोंथांमोननि नाजानाय आरो नोंथांमोना प्रुभ खालामबाय नोंथांमोना गावखौ माने सिनायथि होबाय जे जोंबो हायो बर' बिजोंजों फरायनानै दिनै जोंबो बे मुलुगाव बा बे दावगालु बे समाजाव जोंबो फेर फाथिनानै जोंबो दावहा होनो हायो बेखौ नोंथांमोना प्रुभ खालामबाय बेखौ आं कंग्रेचुलेट होयो आरो नोंथांमोननिफ्रायनो आसा खालामदों मोजां मोजां HS आवबो नोंथांमोना बिनिख्रुइ बांसिन आरो मोजां मार्क्स लानानै जोंनि बर' बिजोंखौ आरो जोंनि मानदण्डखौ बर' बिजोंनि मानदण्डखौ आरो बांसिनै गोजौआव लांगोन होननानै आसा फारिबाय आरो नोंथांमोननि सायाव जोंहा गोबां आसा दं बेखौनो आङो दिनै बे जुथुमनायनि गेजेरजों जाय फंबाय बिनानावफ्रा दिनै बे UN एकाडेमिनिफ्राय बेयाव बाहागो लादों नोंथांमोनखौबो आं खावलायो दिनै बर' बिजोंजों फरायनाया दिनै सबनिस्राय मोजां मिडियाम होननानै बुंनांगोन मानोना जों इजिलि मिडियामा जोंना बर' बिमानि राव हिसाबै जोङो गासैखौबो जों बुजियो थ' बुजियोब्ला जोंहा मा जायो जोङो थाबनो कैच खालामनो हायो जोङो अब्ला जों मा जागोन जों मोनसे टपिकखौ जोङो मोजाङै बुजिनानै रोंगा रागा जायोब्ला जोङो बेखौ एग्जामाव एटेम्प्ट खालामनो हानाया जोबोद इजि जायो स' बेखायनो बिमा रावखौ सानफ्रोमबो गुबुन गुबुन जोङो स्टेटफोरखौ जों नायो बिथांमोना गावसोरनि बिमा रावखौ बांसिनै फार्स्ट प्रिफारेन्स होनानै बिथांमोना फरायो जों नुयो जों तामिलनाडु कर्नाटका आरो केराला बिसोरो इंलिश बिजोंजों बिसोरो बांसिन फराया गोबाङानो बिथांमोना हाइस्ट लिटारेचार दिनै केरालाया माने इंडियायावनो सबनिफ्राय टप नाथाय बिथांमोना मा गावनि बिमा रावखौ बिथांमोना जोबोद अनो बे हिसाबै बिथांमोना दिनै गावनि बिमा रावखौ बिथांमोना मोजां मोनसे मानदण्ड लाखिदोंखाय बिथांमोना दावगानो हादों आरो दिनै भारतबर्षआवनो बिथांमोना सबनिफ्राय मा लिटारेचि रेटआव बिथांमोना गोजौआव दङ बिथांमोना गोबां IAS दं गोबां गिदिर गिदिर अफिसार्सफोर दं इन्जिनियार्सफोर दं थिग बेबायदिनो जोंबो
जोंनि बिमा रावखौ जोङो सिगाङै जोङो मान होनानै जुदि जों आगबारिनानै जुदि लाङोब्ला दिनै निश्चय जोंनियावबो बे जि सिमां बे सिमाङा मोगथाङाव महर मोनगोन बेखौ आं आसा फारिबाय। दिनैनि बे फरायनाय हाबाफारिनि गेजेरजों साफ्रोम फरायसा फरायसुलि लोगो नोंथांमोनखौ आं खावलायनो सानो नोंथांमोनानो बर' माहारिनि जोंथि अलंबार हिसाबै नोंथांमोन साफ्रोमखौबो आङो खावलायो नोंथांमोना गोसो होगोन फरायनायाव। दिनै नोंथांमोना नार्भास जानाङा मानोना बर' बिजोंजों फरायनानै दिनै जोंहा गोबां मोजां मानदन्दखौ जों मोनबोनो हादों। जोंनिफ्राय गोबां डक्टर इन्जिनियार्सफोर जोंहा जादों। बेखायनो जोङो सिगांग्रो जोंनि बिमा रावखौ जों अननि आरो बिमा रावजों जोङो गावनि जि स्कुलिं फरायनाय बे हाबाफारिखौ जोङो खस्थ' खालामनानै जोङो थांनि। जोंहा नंगौ जोंहा गोबां प्रब्लेम्स दं स्कुल्सफ्राव, नाथाय बे प्रब्लेम्सफ्रा जोंनि थाखाय अबस्टिकल जानाङा। बे अबस्टिकलखौ जोङो इजि एकदम मा होनगोन जोङो अबस्टिकल होननानै जोंहा प्रब्लेम्स दं होननानै जोङो फिउसारनानै थानाङा। जोङो नाजानांगोन अब्ला जोङो साक्सेस जानो हागोन। दिनैनि बे हाबाफारियाव जाय बिनानावफोर बा फंबायमोना दिनै सेथि थाखोआव बर' बिजोंजों फरायनानै उथ्रिदों बिथांमोनखौ आङो बे हाबाफारिनि गेजेरजों उदालगुरि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि जानानै आं नोंथांमोन साफ्रोमखौबो बरायबाय। बियो जाहैबाय सिम थरायना सत्यवती मोसाहारि, बिफा मुस्रि जितेन्द्र मोसाहारि, बिमा मुस्रिमा अनिला मोसाहारि, गामि दहलापारा लासो काजियामाटी, जिल्ला उदालगुरि बिटिआइडि बड'लेण्ड। बान्थाखौ मोनोब्ला अननानै खुलुमना होगोन। Wajah akan terbentuk. Berkumpul pada kemenangan kawasan. Kita mendengar kasih 420 ada jumlah jawab seperti pasien. Berkumpul sudah dengan kawasan. Bikin amendeng 60 Somas bikin amendeng Baziba apa buat
गुदिनिनो बाहिनी गावनि बयबो आखाम जागोन मान बावनायखौ नोंथांमोना नाजावबाय बेनिखायनो उदालगुरि दख'र एबस फरायसा आफादनिफ्राय जानानै गोबां नोंसोरनिसिम साबायखर थाबाय बिथांमोननि खस्थ'नि थाखायसो दिनै फरायसाफ्रा माखासेफ्रा दिनै फार्स्ट डिभिजन मोनदों सोरबाया स्टार लादों डिस्टिंक्शन लादों सेकेन्ड थार्ड बायदिसिना डिभिजन लानानै पास खालामदों किन्तु आङो स्टुडेन्टफोरखौ बयखौबो बुंदों जे मेट्रिकआव स्टार डिस्टिंक्शन लानायानो जोबथा नङा इट्स जस्ट द बिगिनिं or the opening of the gate to go or to pursue the higher education गोजौ सोलोंथाइ लानो थाखाय जास्ट माने बियो दरजाखौ माने खेवनायसो बियो सरेन बुजिपाइछ নহয় बर' बुजिपाइ ना बुजिपाइ आरो सचिन दास कत दङ माने बिथांमोना बर' मिडियाम फरायनानै মই তেখেতসকল দুগৰাকী ছাত্ৰ ছাত্ৰীলৈ মই অশেষ ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছো আজি তেওঁলোকে প্ৰমাণ কৰি দেখুৱালে যে মানে মাইদান কোনো এটা আমাৰ কাৰণে হেঙাৰ হ'ব নোৱাৰে মিডিয়ামা जेबो प्रब्लेम नङा सिगांबो माने नेपाली गथ'फोरा बर' मिडियाम फरायनानै फार्स्ट डिभिजन मोनखांबाय चिरां जिल्लायाव क'क्राझार जिल्लायाव इभेन इन उदालगुरि नेपाली स्टुडेन्ट फ्रम हरिसिंगा 5-6 बोसोर आगोलाव माने मोजां रिजाल्ट खालामदों दा बेनिखायनो बाथ्राया जाबाय मा गासैबो गावनि नाजानायनि सायावसो बर' बाजारावबो दङमोन थांनाय बोसोर फार्स्ट डिभिजन सेल्फि स्टार होनाय सासे सावताल कमिउनिटिनि स्टुडेन्ट he stood in first division from बर' medium बियो फार्स्ट डिभिजन लादों आरो दा बेनिखायनो जोङो दिनै बुजिबाय मिडियाम होननाया जेबो मोनसे जेंना जानो हाया जुदि नोङो खस्थ' खालामोबा गाव नाजायोबा गाव गोसो होयोबा मिडियाम इज नट दा प्रब्लेम मिडियामा प्रब्लेम जानो हाया आरो मोनसे बाथ्रा बुंनो नागिरदों जे उननियाबो खोनासं क्लास 10 खाव दायो गसंना सासे सोंबाय थागोन आं क्लास 9-10 आं मोनसे बाथ्रा बुंनो नागिरदों जायनो दिनै खस्थ' खालामदों थांनाय माने लास्ट 1 year 365 days थायो नङा बोसोरसेयाव खैदिन थायो 365 दिन एन्ड हाफ 365 days-आव जायनो बांसिन खस्थ' खालामदों बिसोरनो बांसिन पार्सेन्टेज मोनदों नोंसोरो थांनाय 1 year-आव बोसोरसेयाव जिखिनि खस्थ' खालामबाय so that is the result what you have achieved today दिनै नोंसोरो जि मोनदों थांनाय बारनि खामानि मावनायनि फिथाइसो बेयो दायो क्लास 10-आव थानाय स्टुडेन्टफोरा जुदि सानो नेक्स्ट इयार आङो मोजां पार्सेन्टेज लानानै पास खालामगोन आं टप 10 जायगा लागोन आङो टपार जागोन होनना सानदोंबा so you have to do hard work from today and onwards दिनैनो खस्थ' खालामनांगोन not tomorrow गाबोन होननाय फैयानो tomorrow never comes never talk इंग्लिशआव बुजिबाय ना I will do tomorrow आङो गाबोन मावगोन होनना सानोबा उननिया खोनागोन नङा होमबा उन माने गाबोना मालाबाबो फैयानो इंग्लिशआव so you have to start today दिनैनो स्टार्ट खालाम नोङो मा खालामनो सानदों बुजिबाय ना दा बेनिखायनो खस्थ' खालामाबा जोङो मोजां रिजाल्ट खालामनो हानाय नङा माने खस्थ' खालामालासेनो रावबो मानसिया जिबनाव माने साक्सेस जाया दाखालि बावै अल आसामाव सासे हिनजावसा रेकर्ड ब्रेक खालामबाय हु इज सी सोरमोन रेकर्ड ब्रेक खालामदों रेकर्ड ब्रेक सी ब्रक द प्रिभियास रेकर्ड थांनाय बारनि जेसेबांखिनि बोसोर मानसिफोरा मेट्रिकआव टप 10 जाबाय एबार one girl she is like the orphan she has no father बिफा गैया सोरमोन मेगाश्री बरा माने सिगांनि रेकर्डफोरखौ गासिखौबो ब्रेक खालामजोब्बाय थांनाय बोसोरनि फार्स्ट माने टपार अल आसामाव बेसेबां पार्सेन्टमोन हा बेसेबां पार्सेन्टमोन आरे क्लास 10 आ मिथिनांगौ जायफ्रा दा मेट्रिक पास जादों बिसोरबो मिथिनांगौ बेयो माने थांनाय बारनिया पार्थज्योति भुइया 98% एबार मेगाश्री बरा नारायणपुरनि बिफाया थांनाय बोसोर थैदों बे माने टेस्ट होनाय टाइमाव बे हिनजावसाया देग्लाय 99% लादों अल साबजेक्ट माने 100 मात्र मोननै साबजेक्टआव 94 मोनदों बे बुजिबाय मोनसेयाव 96 मोनसेयाव 97 नामा आंनो दंजोबो रेकर्डआ आंनि डायरियाव सो बे स्टुडेन्टआ मा बुंदों सिन्स क्लास 8 निफ्रायनो टार्गेट दङमोन I will become top 10
बुझिबाय क्लास 8 निफ्राय थांखि लादों दाथ' जोंनिया आङो दाखालि गोबां बरानि स्कुलफ्राव थांदों डिमाकुसिफ्रावबो थांदों स्टुडेन्टफोरखौ सोंदों मा जानो नागिरदों थांखियानो गैयालै मिथिया मा जायो होनना बुंदों आरो बिदिबा मा जानो इरेसपन्सिबल कुनु दायित्वनो गैया बेबायदि स्टुडेन्टफ्रा साक्सेस जाया दे आङो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै बयनिसिमबो गोरबोजों बरायबाय आरो बे हाबाफारियाव बाहागो लानाय फंबाय बिनानाव क्लास 9 आरो 10 आव फरायनाय बिथांमोनखौबो आङो फिउचाराव मोजां रोखोमै फिथाइ थायहोनो हानाय मोनसे थासारिखौ गावबा गाव बनायगोन आं बेखौ आसा खालामग्रोबाय आरो दिनै जाय बिथांमोना बरायजाबाय आसा खालामदों बर'निनो सासे सुबुं सम्पद बा हारिनि सुबुं सम्पद बा हादोरनि सुबुं सम्पद गावखौ गायसननो थाखाय नाजायो आरो बेखौ इसोरनिफ्राय जाहाथे बोर बान्सा मोनो गोरबोजों आरज खालामग्रोबाय देग्लायनि 2019 नि जेब्ला रिजाल्ट मोननायनि 18 आव जेब्ला नोंथांमोना होबाय आरो 19 आवनो होबाय एग्जामखौ बेयाव 2430 जना बर' मिडियामनिफ्राय उदालगुरिनिफ्राय एपियार खालामदोंमोन एग्जाम लिरदों 2430 नाम्बार्स अफ स्टुडेन्टआ मा जादोंमोन एपियार खालामदोंमोन मायाव HSLC आव दा बिनिनो 217 जनाल' फार्स्ट डिभिजन खालामदों 2430 जननि मादाव 217 जना फार्स्ट डिभिजन खालामबाय दिनै बेयाव 11 जन बरायजादों बिथांमोनखौ लाफानानै अब्ला नायदो दा बिनिनो बयनिख्रुइबो मोजांसिन रिजाल्ट खालामदों जिल्लानि सिङाव गंथाम आनसलिकनि गंथाम फरायसालिया बेबो नोंथांमोननि बायदि फरायसालि UN एकाडेमि भेरगाव UN एकाडेमि 100% खालामदों थार्ड डिभिजन सासेबो गैया खाग्राबारि UN एकाडेमि 100% खालामदों रावबो थार्ड डिभिजन गैया फेलबो गैया खैराबारियाबो खालामदों फार्स्ट डिभिजननि अनजिमाया बिराद मोजाङै 50% नि आप थार्ड डिभिजन फार्स्ट डिभिजना खालामदों होनायनि थार्ड डिभिजन बेयाव रावबो गैया दा बिथांमोननियाव जों नुदों नायदों आंबो थांदों खैराबारि UN एकाडेमियाव एग्जाम होनायनि सिगां जोंखौ लिंहरदोंमोन अब्ला थांदोंमोन जास्ट 15 मिनिट बिबुंथि होना फैदोंमोन नायनानै फैदोंमोन आंबो बुंना फैदोंमोन खोनासंदोंमोन गुबुन आलासि दंमोन आं जास्ट बेखेवना फैदोंमोन दा बै समावनो बुंदोंमोन नोंथांमोननिफ्राय आं आसा खालामबाय 50% नि आबा फार्स्ट डिभिजनाव थागोन रावबो फेल जानाय नङा खालामबायबो जाहोना जाबाय जाय फरायसा बै फरायसायानो सिगांग्रो मा खालामनांगौनो नोंनि जा डेस्टिनेशन नोंनि जा सिमां बै सिमांखौ सिङाव दोननानै फरायनायखौ स्टार्ट खालामनांगोन दा बेयाव नोंनि आइया नोंनि आफाया रावबो एग्जामाव लिरफाहैनाय नङा दा एग्जामाव नोंनि आइ आरो आफा नोंनि फोरोंगिरिया लिरफाहैनाय नङा नालाय नोंसो लिरनांगोन अब्ला नोंनो थिग जाग्रोनांगोन आरो नों थिग जाग्रोनांगोब्ला नों जेरावखि थाया मानो नों क्लासावनो थां दा बहाबा केरियार काउन्सिलिंआवनो थां नङाबा टिउसनानो थां नोङो 100आव 100% गोसो होनाय मोनसे थासारिखौ नोङो खालामनांगोन आरो बे गोसो होनाय थासारिखौ नों जेब्ला लाबाय खालामनो हाबाय बानायनो हाबाय नोंनि जिबनाव 100% नोङो साक्सेस होननानै गावखौनो हमनानै ला